बाथौ दोहोरोमनि नेमखान्थि बायदियै गाजा गोमजायै माइनाव आग लायदों महिम चन्द्र बसुमतारीया। क'क्राझार जिल्लानि सिङाव थानाय आफ्लागाव गामियाव रिंखांदों खाम जथा सिफुंनि रिंनाय। बर'नि गुदि दोहोरोम बाथौ दोहोरोमनि नेमखान्थि बायदियै दिनै बाथौ ट्रेडिसनेल एन्ड कालसारेल रिसार्च सेन्टार क'क्राझारनि लिंथुमगिरि महिम चन्द्र बसुमतारीया गावनि आंगोनि गामि रामफलबिल आफ्लागाव दिनै बांला आगन 1 अक्ट'नि गोथार फुंबिलियाव माइ दुब्लिनिफ्राय गिबि आग लायनाय एबा माइनाव दिखांनाय फोरबोखौ गाजा गोमजायै खुंफुंदों। गामिनि रायजो राजाफोरजों लोगोसे खाम जथा सेरजा सिफुं दामनानै गोथार बाथौ आर'जनि देंखोजों बराय बराय महिम चन्द्र बसुमतारीजों लोगोसे अनसुलि बिसिया न'खरनि माइ दुब्लिनिफ्राय बाथौ दोहोरोमनि नेमखान्थिजों आगिबि माइनावखौ धनाव दोनना खर'आव रुजुनना न'सिम लाबोयो। बे फोरबोआव दुलाराय बाथौ गौथुमनि बोसोनगिरि सर्बेश्वर बसुमतारीया रायथिगिरि दौरि महरै बाहागो लानानै दुब्लियाव माइनाव दिखांनाय फोरबोनि माइ बिदां हाजेननाय हाबाफारिखौ बिमा माइनावनि खाथियाव रायफोरना होयो। हाबाफारियाव न'खर बिगोमा महिम चन्द्र बसुमतारीया गावनि फोरबोजों लोगोसे बाथौ दोहोरोमनि सायाव माखासे बाथ्रा बुंथियो। आंनि गोसो गोरबोनिफ्राय खुलुमनाय बावहरबाय। दिनै माग दाननि आघोन दाननि 1 थारिख। दा बे आघोन दाननि 1 थारिखआव बयबो साफ्रोमबो न'खरफ्रामबो दुब्लियाव थांनानै माइखौ हाजेननानै लायो, बेखौनो आग लायनाय बुङो। बेखौ गुबुन गुबुन जायगायाव मोनथाम रोखोमनि बुंनाय जायो। आग लायनाय, माइनाव दुब्लिनिफ्राय माइनाव बरायनाय आरो लोखि बरायनाय होननानै बुङो। थिग बेबादिनो आंबो सासे बाथौ सिबियारि जानानै क'क्राझार जिल्लानि सिङाव थानाय रामफलबिल आन्सलिकनि सिङाव थानाय आफ्ला गामियाव आंहाबो जिहेथु बेहायनो जोनोम मोननायखाय, आं बेवहायनो माइ गायनायखाय, आं जिहेथु क'क्राझाराव थायोब्लाबो आङो आफ्ला गामियाव फैनानै आंनि दुब्लिनिफ्राय माइ आग लायग्रोनाय जादों। बेखौ बाथौ धोरोमनि नेमखान्थि बादि दा जोङो बरायदों। बेखौ गोदो गोदाय बयबो लायखायोमोन आरो आङो लामायाव दहाय क'क्राझारनिफ्राय जेब्ला फै नुबोदों, थिग बेबादिनो आङो दिनै दुब्लिनिफ्राय आग लायनाय हाबाफारिखौ मावनाय जादों। लोगोसे आङो बेजोंनो लोगोसे लोब्बा लाखिनानै क'क्राझार जिल्ला दुलाराय बाथौ गौथुमनि जोंनि आर'ज हान्जा बिथांमोनखौ लेंहरनानै आङो दा आर'ज लागासिनो दङ, बेखौ नुगासिनो दङ। आरो दा नोंथाङा बेबायदि परम्पराखौ माब्लानिफ्राय आरो बोसोरफ्रोमबो खालामदों? आङो बेखौ खालामफेराखै। गोदो आं उन्दै समाव आइमोनखौ आङो बे गामिनिफ्राय 35 बोसोरसो सिगां आङो क'क्राझाराव थाहैदों। नाथाय आइमोनखौ गोदो गोदाय आङो नुयोमोन, खिन्थु बेखौ आइमोन गैला आफामोन गैयैखाय आङो जिहेथु न'निनो सासे गारजेन जानायखाय आङो बे खामानिखौ आग लायनाय हाबाफारिखौ देग्लायनिफ्राय खालामफिननाय जादों। जों मिथिनो लुबैदों नोंथांनिफ्राय जे गोदो गोदायनिफ्रायनो बे परम्पराखौ फालिबोबाय थादों, मानि थाखाय आग लायनाय जायो बेखौ जों एसे फोरमायदों। बाथ्राया सैथो, आग लायनाया लायखायो बयबो, नाथाय बेखौ गुवारै रावबो मोनथिनाय जाया। मानो होननानै बेखौ जिहेथु बे आग लायनाय जाहैबाय न'खरनि न'खरगिरि माइनावा फुंबिलि समाव स्रोद थांखोमानानै माइखौ हानानै लाबोनाय जायो, जाहाथे फैनाय समाव रावबो नुवा बा रावबो बेखौ जंखायनो मोना होननानै फोथायनाय थानायखाय फुङावनो थांनानै लाबोनाय जायो। नाथाय आं दिनै सासे बाथौआव ओंखारनानै बाथौ गौथुमाव ओंखारनायलाय माखासे नेमखान्थिखौ जोङो दुलाराय बाथौखौ जों लांफानांगौ होननायलाय बे हाबाफारिखौ दिनै लानाय जादों। आरो गोदोथ' बेबायदि फोथाराव फैनानै दानि गोदान आखुथायनि गेजेरजों लांनाय जाया। बबेखानि न'खरनि माइनावफ्रा बा हिन्जावफ्रा न' बिगोमाया फुङावनो फैनानै बियो माने दनाव बिदिनो आलारि आरो धुप खाथि दै गोथार बेखौ लानानै खासि लानानै फैयोमोन। फैनानै थोंजों गावनि दुब्लियाव थांनानै जेखौ हानो गोसो जादों सानसे सिगां फैनानै नायफैखायो, बबेथिं हाब्ला मोजां जागोन, मोनदोंना मोनाखै बेफोरखौ नायनानै थोंजोङै फैनानै हायो। हानानै बेखौ मुथि बायदि खानानै। बेखौ माने जियावबो फानामोन गोदो, मुथि बायदि खानानै गोजौआव दनाव दैखांबाय आरो दनाव दैखांनानै आलारि बाथिखौथ' सिगाङावनो सावबाय, खुलुमबाय। बिनिफ्राय आइ माइनावखौ खुलुमनानै बे थोंजों रावजोंबो रायलायालासेनो गावनि न'आव थोंजों थांनानै गावनि गाव जेराव बाख्रि आगानाव दोनहैयो ना न' सिङाव दोनहैयो बेबायदि लाङोमोन। नाथाय जों एसे दानि मुगायाव जिहेथुके बयबो लेखा गोरों जाजोब्बाय, बुजिनो हाबाय। दा बेखौ मोनसे फोरबोनि गेजेरजों खालामनो थाखाय जोंहा न'खर बिगोमा महिम चन्द्र बसुमतारिया लुबैनायलाय दिनैनि बे आखुथायखौ दिन्थिनाय जादों। मानोना जों दिनैहाय फैबाय, माइनावखौ जोङो बरायबाय, माइनावनाव जों खेमा बिबाय, माबाफोर गेना गोरोन्थि जायोब्ला जाहाथे माइनावा माने दुखु मोना, अख्रा जाया, बेनि थाखाय जों खुलुमबाय, गाबबाय, बिथांनाव आर'ज गाबबाय। बिनिफ्राय जोङो थाव फुननानै बिथांखौ जोङो मोजाङै देलाय आलाय खालामनानै।